गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। 1टा बाजिनिफ्रायनो जोङो बे खेलाखौ आरम्भ खालामनाय जागोन। हेलौ रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे भिडिअ बरायबावनाय जाबाय। बे भिडिअनि गेजेरजों आङो नोंथांमोननो मिथिहोहरनो सानदों चिरां जिल्लानि सिङाव थानाय खैला मैला 2 नं लन्थिबारियाव अल इन्डिया फुटबल टुर्नामेन्टआ दिनैनिफ्राय जागायजेनगोन। बेनिखायनो आङो नोंथांमोननो बे खौरांखौ हरनो होना बे ससे भिडिअखौ लाबोनाय जाबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो खोनासंलांदो बिथांमोना मा बुंदों। दा बेनो फुल एड्रेसखौ आङो नोंथांमोननो खिन्थानि चिरां जिल्ला आरो आमगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय खैला मैला 2 नं लन्थिबारि आरो बियो टिकेट खेला जागोन। रायजो राजा नोंथांमोन टिकेटआ जागोन जाहैबाय गेलारियाव 100 थाखा जागोन, ओमफ्राय गाहायाव जिरायग्राफोरनि थाखाय 40 थाखा। जायफ्रानाखि जोलुर बादायनायखौ मोजां मोनो एबा फुटबल बादायनायखौ मोजां मोनो बै बिथांमोननि थाखाय आङो बे भिडिअखौहाय स्पेसियेलि लानानै फैबाय। बे फुटबल बादायलायनायावहाय नोंथांमोना लैहोर लैहोर थांनानैहाय बे फुटबल मेचखौ मेहेर गोनां खालामहैगोन होननानै रायजो राजा बयखौबो मिजिं थिनाय थाबाय। आरो बेयावहाय बाहागो लाफैगोन जाहैबाय जोंनिनो बर' सावथुन मुलुगनि बाक्सा डिस्ट्रिक्टनि गरायसर गामिनिफ्राय जायफ्रा बिथांखौ नायनो होननानैहाय लोगो हमनो होननानैहाय नेनानै दङमोन। बे खैला मैला 2 नं लन्थिबारिनि फुटबल मेचआवहाय लोगो हमहैनो हागोन। दा आंनि बुंनांगौआ एसेनोसै। नोंथांमोना लैहोर लैहोर थांनानै नायदो। दा बेलासिनि 1टानिफ्राय जागायजेनगोन, ओमफ्राय खेलाया जागोन जाहैबाय 2टानिफ्राय स्टार्ट जागोन खेलाया। नोंथांमोना लेट थाङोबा नुनाय नङा। बेनिखायनो नोंथांमोना एडभान्स मिथिहरखाबाय आंनि भिडिअ बानायनाया एसे लेट जाबाय, मानोना बिथांमोनाबो जोबोर बिजियाव दंमोन, माने बुंहरनो हायाखैमोन, माने बिथांमोननि खोथा मोनैखाय आंबो बानायाखैमोन। बेनिखायनो दिनै बे ससे भिडिअखौ बानायनानै आङो बेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोनथोंसै बयनिसिमबो। लाइमोनफोर जानानै बा गामि जानानै नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरांखौ जों हरनो सानदों। बे गोजोनथाव खौराङानो जाहैबाय जे फैबाय थानाय बा फैगौ 9 तारिख अक्ट'बर 2022निफ्राय लानानै जोङो मोनसे गिबि खेबनि थाखाय गामि ओनसोलनिफ्राय बियो जोंनि थाखाय चिरां डिस्ट्रिक्ट हिसाबै फार्स्ट अल इन्डिया इनभिटेशनेल फुटबल टुर्नामेन्ट जानो थांगासिनो दङ। 9 तारिखआव जोंहा बे खेलाया अपेनिं जागोन। बेनि डिटेल्सखौ जोङो होलांनो सानदों। 9 तारिख 1टा बाजिनिफ्रायनो जोङो बे खेलाखौ आरम्भ खालामनाय जागोन। ओमफ्राय जोङो डाइरेक्ट 2:30 बा 2:30 बे समाव जोङो डाइरेक्ट किक अफ नैबेखौ खालामनाय जागोन। आरो बे खेलाया जोंहा अलरेडि AIFF जेखौ बुङो अल इन्डिया फुटबल फेडारेसन बेनिफ्राय पारमिसन ग्रान्टेड जाखानाय। जोङो बेखौ पारमिसन लाखाबाय। बे खेलाया नेसनेल लेभेलनि खेला जानो थांगासिनो दङ। बेनिखायनो नोंथांमोननो बे गोजोन खौरांखौ जों हरनो सानदों। गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। फैगौ 9 अक्ट'बर खालि 2 नं लन्थिबारियाव सानजारां क्लाबनि बानजायनायाव फुटबल टुर्नामेन्टनि ग्रेन्ड अपेनिं जानो थांगासिनो। आसा खालामो नोंथांमोनखौ आं बेवहाय बयखौबो लोगो मोनगोन होननानै, आरो लोगोसे बेवहाय नोंथांमोना बयबो लोब लोब फैनानै नायफैनो थाखाय बाहागो लाफैगोन होननानैबो आसा खालामनाय थाबाय। गोजोन्थों।